नों दिनै नुदोंना आंनि दुखुखौ आयै नों खोनादोंना आंनि गाबनायखौ आयै नों दिनै आंनि दुखुखौबो नुवाखै आंनि गाबनायखौबो खोनायाखै नों बबेयाव दङ बेखौबो मिथिया नों जोबोर आलो गोजोनै दङ दिनै जोंखौ खैफोदाव खोलैनानै नोङो जोबोर आलो गोजोनै दङ इसोरा नोंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा दिनै आंनि जिउखौ बबे हाखरबारियाव खोलैनानै गालांखो नों आयै आरो आफा नों मोजाङैनो था दिनै नोंनि दायखौ आं बानस'ना लाबाय आं थासिगोन बेयावनो थैस' थांस'नि थाखै बेनोमोन आंनि बे संसाराव जोनोम मोननायनि फिथाइया आरो गुमैरोन नोंनि थांना थानाय जिउ संसारखौ फोजोबस्रांनानै होनाय जाबाय इसोरा नोंनि जिउ आत्माखौ आलो गोजोन दोनथोंसै आरो आब' इसानि जिउ संसारखौ इसोरा जोबनो गैयै बोर होथोंसै बिनि थांना थानाय बेलायाव खैफोद आफोद थाखा फैसा सुखु दुखु गासैनिफ्राय इसोरा नायहरथोंसै बेयाव आब' इसानि बेफोरबायदि हारसिं थानांनायनि जेबो दाय गैयामोन गासै दाया आंनि बिमानिसोमोन इसोर नों आब' इसाखौ नाय बे माब्रै जानो हागौ नोंनि फिसाजोआनो आंनो बुथारदों होननानै सिमान लाफैबाय आरो दा नों बिदिब्ला नोंसोर सानैबो बिफा फिसा लोगो नांनानै बुथारदों नङा सार आंनि फिसाजोआ बुथाराखै आंसो बुथारदों सार आंनि फिसाजोआ आंखौ बासायनो थाखाय बियो आंखौ थोनहरनानै बियो गाव हारसिं दायनिगिरि जानानै लादों नाथाय सैथोआ बेनो जे सार आंसो बुथारदों दैजिया नङा सार अन्नानै आंनि दैजि फिसाखौ आंखौ लोगो हमो आरो आंनि दैजि फिसाखौ बे जोबथेसालिनिफ्राय उदांस्रि हो सार आंसो दायनिगिरिया जों दा बोरै फोथायनो सोर सासे दायनिगिरि बिदिब्लाथ' नोंसोर सानैखौबो बिफा फिसा जोबथेसालियाव दोननो नांसिगोन सैथोआ सोर आरो दायनिगिरिया सोर जों बेखौ बिजिरनायनि आयेन लासिगोन बिदिब्ला फैदो नोंबो जेब्लासिम सैथोआ सोर आरो दायनिगिरिया सोर बेखौ जोङो बिजिरनानै मोनागौ माने नोंबो बेयाव फिसाजोजों लोगोसे थाफानो नांगोन आफा नों बेयाव माब्रै सफैखो हायोब्ला फिसा आं बायदि पापि बिफाखौ निमाहा होदों आफा औ नंगौ आइ आंसो बुथारदों रोनखौ नों बुथाराखै नों आंनि थाखै मानो नों जेलाव थानो बे मानो उदांस्रि गैयै जिउखौ नोंनो होनो आंसो बुथारदों बे बान्थाखौ आंसो मोननो गोनां नों नङा फिसा नों दिनै आंखौ अननानै आंनि दायखौबो नोङो मानो रुजुमनानै लाखो फिसा नों मानो रुजुमनानै लाखो सैथोखौ नों खोन्थानानै होदो फिसा जाहाथे बे जोबथेसालियाव आंसो थायो नों बेनिफ्राय उदांस्रि मोनो आफा नों मानो फैनो नांगौ आफा आं संसाराव थानानै जोबोर मेंनाय मोनबाय बेबायदि खोमसि संसारखौ आंनो नाङा बेनिखायनो आङो बेयावनो थैस' थांस' हारसिंनो थानो थैस' थांस' आं बेयावनो थानो होननानैनो फैखाबायमोन सोरथो मिथिगौमोन दायनिगिरिया सोर आफा नों मानो फैनांगौ आफा नों मानो फैनांगौ दा आं मा खालामनो नङा फिसा नोंखौ आं बेबायदि आलाय सिलाय नंखाय दायाव आं नोंखौ जोबथेसालियाव दोननो हाया फिसा नों बेनिफ्राय थांनो नांगोन फिसा नोंहा गोबां संसाराव मावनो गोनां खामानि दंबावो नों फरायनानै नोङो संसारनि सासे मोजां मावथिगिरि जा संसारनि सासे बर' हारिनि सासे मोजां दैदेनगिरि जा गुबुंले मानसिफोरखौ नों फोजोब संसाराव नोंहा मावनो गोनां गोबां बिबान दं फिसा नोंनि बे बैसोआ बे जोबथेसालियाव थानायनि नङा नोंनि बे बैसोआ फरायनायनि गुबुंले समाजखौ गोख्रों खालामनायनि मावनो गोनां गोबां बिबान दं बेनिखायनो नोङो थांफिननो नांथारगोन
खोथा हो आइ खोथा हो नों थांफिनगोन होननानै आफा जागोन आफा नों बोसोन होनायफोरखौ आं मानिगोन बिहामजो जेरैखिजाया जोङो दैजिखौ देरहोनानै लांफिनथारगोन मानो होनोब्ला दायनिगिरिया दैजि नङा अलंबारासो अलंबारा गावनि खुगाजोंनो आंनो रोखा रोखा बुंनानै लादों दैजियालाय होमब्ला मानोथो सिगांग्रो जेलाव थाखो फिसाजोआ बिफाखौ अननानै बिफानि दायखौ बानस'नो थाखाय बियो गाव दायनिगिरि जादों अ माथो मानसिफोर दंफैयो आच्छा नोंसोरलाय सोरनि मा जायो सार जोङो नोंथांखौनो लोगो हमनो फैदों सार दिनै आंनि फिसौजो आरो फिसालाया सानै जोबथेसालियाव दङ सार बेखौनो जोङो रायथिनो होननानै फैदों सार सैथोखौ आं नोंनो खोन्थागासिनो आच्छा बिदिब्ला बे बिफा फिसा जोबथेनानै दोनजानायनि नोंसोरो न'खरनि मानसि मोजाङानो जाबाय नोंसोरो फैबाय जों नोंसोरनि न'खराव थांनोसो नागिरखादोंमोन नोंसोरनि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनानै लाग्रोनि देलाय फिसाजोआबो बुङो आंनो सुथारदों आरो बिफाया बुङो आं सुथारदों फिसाजोआ नङा सैथोआ सोर मार्डार खालामग्रा दायनिगिरिया सोर नोंसोरो माबाफोर फोरमान होनो हागोन ना सार औ जों फोरमान लानानैनो फैदों सार सैथो खोथाखौ बुंनो थाङोब्ला आंनि बिजामादैखौ सुथारग्राया बिफायासो फिसाजोआ नङा औ नंगौ सार फिसाजोआ नङा बिफायासो बे खोथाया बोरै जाथावगौ फिसाजोआ बुङो बिफाखौ बिफाया बुङो फिसाजोखौ बे खामानियाव बिफा फिसा सानैनिबो आखाइ दङ नङाब्ला बिफानि दायाव फिसाजोआ मानो हाजिर जाफैनो सार फिसाजोआ बिफाखौ जोबोर अनो बिफाखौ अननायखायनो बियो बिफाखौ माब्लाबाबो दुखुआव दोना होननानै बियो गाव अराय समनि थाखाय दुखुखौ लानो होननानै फैदोंमोन नाथाय सार बे माब्रै जानो हागौ मावदों दायनिगिरिखौ सोरबा बिबानखौ लागोन सोरबा बे माब्लाबाबो जानो हाया जाय मानसि बुथारदों जाय दायनिगिरि मावदों बियो अराय सम गावनि मोननो गोनां साजाखौ बे लाथों नाथाय आंनि आबैया बेफोरबायदि नङा आंनि आबैखौ हगार सार आंनि आबैखौ हगार आंनि आबैया बिफाखौ अननानैसो बियो बिफाखौ बासायनो गाव हाजिर जाफैदों सार आंनि आबैखौ हगारदो बिहा जेबो दाय गैया प्लिज सार प्लिज थिग दङ बिदिब्ला नोंसोर बेयावनो थाथ' आच्छा गथ' नों मानो गावनि बेसेन जिउखौ आद्रि खालामनानै लानो नागिरदोंमोन मालायनि नंखाय साखि गसंनानै थांदो थां नोंखौ बे जोबथेसालिनिफ्राय उदांस्रि खालामना हरनाय जाबाय मानोना जों दायनिगिरिखौ बिजिरनानै मोनबाय नों थांनो हासिगोन गोजोननाय थाबाय सार आबै आबै आयं दागाबसै आबै दागाबसै नोंखौलाय जोंलाय बोरै थो नंखाय बाखाय दायावलाय बेफोरबायदि जायगायाव दोननो हानो दैजि आरो नों माब्लाबाबो बेफोरबायदि खालामनानै दालासै दिनै बेसेबां दुखुनांथाव जालांबाय जोंनि न'खरा दैजि फैदो न'आव थांनोसै नोंखौ जोङो बायख'नानै लाबोबाय नोंखौ जों बायख'नो हाबाय नाथाय नोंनि नोमफाखौ जों बासायनो हानाय नंला आफा आबै आफाखौ जोबोर दुखुनांथाव जाबाय दा आबै आंनि जिउआ बिमाबो गैला बिमायाबो खारजाबाय आरो दिनै बिफायाबो जेलाव बिमा बिफा गैजायै एथ' बिखावरि जाबायना आं आबै एथ' दुखुनांथाव जिउ जादोंमोन आबै आंनि जिउआ दे दुखु खालामनानैलाय मा जाबावनो फैदो फै न'नि फारसे थांफिननोसै नायगिरि लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो हागोन मानो होनोब्ला दिनै भिडिअ बानायबाय थानाय समावनो गिदिर अखा फैनानै होबाय ज्राव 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 स' बेनिखायनो दिनै भिडिअखौ गोलाव लाबोनो हायासै अन्नानै गाज्रि दामोन आरो गाबोनबो फैफिनबावगोन गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो नोंथांमोना खोनादों जानो हागौ अखानि आवाजखौ गोबां जुब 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 हादों बेनिखायनो लोगोफोर दिनै दोनथ'नाय जाबाय एसेयावनो